दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि थान्दै जखनथाइनि लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 51थि थान्दै जखनथाइ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै सानथामनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्ला टंला फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपिन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, बर' हारिमु आफादनि लोगो आफादगिरि सुक्राम बर', बर' मिरु एबसुनि गोबां बिबानगिरि, जिल्लानि बिबानगिरि आरो गोबां एबसुनि मावथिफोरनि हेफाजाबजों लाइ खुन्थियाखौ गायसननाय जायो। बे थान्दै जखनथाइखौ फैगौ 5, 6 आरो 7 फेब्रुआरि 2026 खालाराव बर'नि माहारियारि आफादनि एबसुआ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। बेखौ लानानै आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइ आरो बे बोसोरारि थान्दै जखनथाइनि दिनै गाहाय खुन्थिया गायनाय खामानिखौ जों मावबाय आरो बेयाव जोङो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानानै लादों। टंला जे जोंनि कलेजनि प्लेग्राउन्ड दङ बेयाव खुंनो थाखाय जोंनि टंला कलेजनिनो आथिखालनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसर खोब इनार्जेटिक निपेन बर' बिथांखौ जोङो मासिगिरि महरै मोननो हादों आरो बेयाव समेस्वर बर' वार्किं चेयारमेन, अनुप दैमारी माने कनभेनर हिसाबै मोननो हादों आरो बानजाय आफादा खम समनि गेजेरावब्लाबो बिथांमोना खोब धैर्यहै गोख्रोङै खामानि मावगासिनो। मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि बिटिआर आरो आसामनि गासै हारि माहारिजों लोगोसे बर' आइ आफा रायजो राजा इन्टेलेक्सुवेल गुबुन गुबुन माने दल संगठना जोंखौ मदद खालामगोन बे माने जुथुम्माखौ खुंफुंनायाव जाफुंनायाव। आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सानै, गाहाय नेहाथारि, लोगो गाहाय नेहाथारि गासै सेन्ट्रेलनि टिम, उदालगुरि जिल्ला कमिटि एबसु, जिल्लानि सिंनि आन्सलिक आरो टंला आन्सलिक बयनिबो मदद लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंबाय। 5, 6, 7 सानथामनि फेब्रुआरि दाननि जि बे जुथुम्माया दान मोनसे दंबावो आरो बेयाव जोङो थान्दै महरै प्राय 2500 थान्दैफोरखौ आसामनि भारतनि गुबुन गुबुन बुहुम फरायसालि, कलेज, इउनिभार्सिटिनि आरो जोंनि आन्सलिक डिस्ट्रिक्टनि जोङो स्टेट कमिटिनि बेयाव हांख्रायदों आरो बिनि गेजेरजों बर' माहारिनि जिखिनि माहारिबाद बड'फानि जि गेरेमसा माहारि थानायनि जि मोनसे थांखि उद्देश्य बर' गोजोन गोरोबथा बेखौ माने आखरे आखरे मावफुंनांगौ लेटार एन्ड स्पिरिट बे गासै बिथिंखौ लानानै थान्दै मेलाव सावरायनाय जागोन। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अराजनितिक जातीय आरो छात्र संगठनब्लाबो जोंनि इस्यु एजेन्डाया मेक्सिमाम पलिटिकेलि रिलेटेड आरो बेखौ सरकारा समाधान खालामनांगौ आरो बेखायनो जोङो टाइम एन्ड एगेन भारत सरकारजों आसाम सरकारजों जों सावरायदों आरो बे जुथुम्माया जाहाथे बेनि सायाव प्राधान्य मोनो बेखौनो जोङो हास्थायगोन। 5 तारिखआव जोंहा डेलिगेट सेसन जागोन। मोनाबिलियाव जोङो जोंनि गेदेमाफोरनो आलारि बाथि सावनाय बा गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिया जागोन। 6 तारिखआव जोङो मोनसे नेसनेल लेभेल सेमिनार लादों आरो बे सेमिनारा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो कम्पिटिटिभ एग्जामाव जों माब्रैहाय जोङो एचिभमेन्ट मोननो हायो बर' बिजोङाव फरायनाय, गुबुन गुबुन बिजोङाव फरायनाय आरो बे सावरायनायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनुज पेगु बिथांखौ लिंनो थाखाय जों थिग खालामदों। APSCनि बारग' चेयारमेन देबराज उपाध्याय बिथांखौ जोङो अलरेडि हांख्रायबाय आरो बारग' माने लेफ्टेनेन्ट जेनेरेल माने 4 करप्सनि रिटायार्ड राणा प्रताप कलिता बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन। लोगोसे बर'नि माखासे इन्टेलेक्सुवेल गेदेमा बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन। बेयाव प्राय 10,000नि बारा फरायसा फरायसुलिखौ जोङो बेयाव ज' खालामनो थाखाय जों थांखि मोनसे लादों। 7 तारिखआव अपेन सेसन जागोन आरो बे अपेन सेसनाव जोङो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैनो जोंनो खोथा होदों आरो बेजों लोगोसे आं दहाय बुंनाय बायदि जे बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौ आरो बेनि आधाराव जिहेतु जोंहा सिमा बारायनांगौ दङ 125th एमेन्डमेन्ट आर्टिकल 280खौ मावफुंनांगौ। मर अट'नमि BTC BTRनि फाइनान्सियेल पावार, बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनाय, ST हिल कार्बि आंलंनि बर' कसारिफोरनि जेंना आरो सोलोंथाइनि इस्युसफोरखौ लाजोबनानै जों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो थिग खालामदों आरो बे जुथुम्मानि गेजेरजों
जोङो जाहाथे बर' माहारिनि जिखिनि आद्रा थानाय जेंना जेंसि समस्याफोर दङ समाधाननि लामाखौ मोननो हायो बर' हारिनो जों मोनसे मेसेज होनो हायो आरो बे जथुम्मायाव जोंहा लिटारेरि कम्पिटिसन कालचारेल कम्पिटिसन काबादि आरो फुटबल गायदे हेलेना आरो माने सोमला बसुमतारिनि मुङाव जोङो बे कम्पिटिसनखौ जों खालामगोन लोगोसेनो एक्जिबिसन थागोन आरो बे एक्जिबिसना नायनो गोनां एक्जिबिसन कालचारेल रेलि जोङो हाबाफारि लादों बायदिसिना माने जोङो कालारफुल मोनसे इभेन्ट आरो जातीयताबादनि माहारिबादनि मोनसे नेरसोन हिसाबै जोङो गोथौ आरो गुवारै गासै बिथिंखौनो लांनायनि थाखाय जोङो सिन्था खालामदों बयबो जोंखौ मदद होदों आं बेखौनो खावलायबाय आरो बयबो लोब लोब बे जथुम्माखौ बयबो बाहागो लाफैनानै नायफैयो मदद होफैयो बेखिनिखौ खावलायबाय दिनैनि बे खुन्थिया गायनायनि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे आलादा सोंथि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ आयेननि बारगा हाबा मावनानै माने आयेनखौ भंग खालामनानै नियम भंग खालामनानै राजनितिक मोनसे आक्रोश राजनितिक मोनसे कनस्पिरेसियाव राजखान्थिनि बलि हिसाबै पबित्र सोलोंथाइनि मन्दिरनि सानै जे रेजिस्ट्रार जाय बिथांमोना माहारिबाद माहारिनि आदर्शखौनो लानानै बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय दासिमबो हारिनि थाखायनो थैस' थांस' दङ बिथांमोना साख्रि मावदों नाथाय बिथांमोना माहारिनि थाखाय हाबा मावबोदों बिथांमोना कुनु पलिटिकेल पार्टियावबो गैया आरो कुनु पलिटिकेल इन्ट्रेस्टबो बिथांमोना गैया 29 नभेम्बरनि घटनायाव बिथां सानैया कुनु कारनाव कुनु बेलायाव कुनु माने परिबेसाव बिथांमोना जरित नङा जों जिखौ एनालाइसिस खालामदों एसेसमेन्ट खालामदों किन्तु बेयाव गोबां राजनितिक लबि सोलिनाय जों नुबाय बेयाव मोनसे कनस्पिरेसिनि जाल सोलिनाय जों नुबाय आरो राजनितिक आक्रोशआव बिथांमोनखौ बोखारनानै जरजुलुमै जेराव काउन्सिला मोनसे अट'नमास मोनसे बडि जाय माने इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोखारनायनि बिस्रा डाइरेक्ट थोंजों अधिकार गैया राजभबनाव लेटार हरदों राजभबना एक्न'लेजमेन्ट बायदियै जे जोङो मोनसे सेल्फ एक्सप्लेनेटरि लेटार जोङो बिटिसिनिफ्राय मोन्दों बेखौ जोङो भिसिनो इन्टिमेसन होबाय बेबायदिसो बेयाव लिरनाय दङ बेयाव एक्सननि बाथ्रा गैया किन्तु बेयाव माखासे माने इन्टारनेल माखासे बेयाव कनस्पिरेसिफोर थाबाय आरो दिनै जों नुबाय जे बिथां सानैखौ बोख्लायनाय लोगो लोगो गुबुन सानैखौ दायित्व होदों आरो दिनै सोरबा गुबुन गुबुन जायफोरा सरकारि फरायसा आफाद दङ बे माने पार्टिनि फरायसा आफादफोर बिथांमोना बिनि सायाव जुक्ति माने बेसिसफोरखौ होनो नागिरदों किन्तु बे आयेननि आयेनाव बियो जेनगोन आरो आयेनाव जुडिसियेल लिगेल जेला फाइट जागोन अट'मेटिकेलि बिथांमोना जेखौ आयेन भंग खालामनानै मावदों बेयाव जेनगोन आरो जों खावलायो हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांनो रायजो राजाया मेन्डेट होबाय बिटिसिखौ मोजाङै सालायनांगौ रायजो राजानि जौगानायनि कमिटमेन्ट खोथा बाथ्राफोरखौ जिखौ बिसायख'थियाव बिथांमोना बुंदोंमोन बेखौ लानानै गोख्रोङै मोजाङै मावफुंनांगौ आरो बेखौ बाद होनानै जुदि सोरबा माने रेजिस्टारनि सायाव सोरबा बेक्तिनि सायाव जाय मानसिफोरा जोंनिनो माने फोरोंगिरि जोंनिनो बिदा आरो बिथांमोना क'क्राझाराव थानानै बर' हारिनि उथुमायाव थानानै बिथांमोना माहारि दानायनि थाखाय बड'फानि सोमावसारनायनि समनिफ्रायनो दिनैसिमबो जाथिनि थाखाय दङ बेबायदि मानसिनि सायाव जुदि राजनितिक आक्रोश देखायोबा आरो समाजाव हारिनि सार्थनि थाखाय माहारिनि सार्थनि थाखाय खोथा बुंग्रा मानसिफोरनि खुगाखौ बेबायदि एक्सन लानानै जुदि बन्द खालामनो नागिरोब्ला हारियालाय बबे लामाजों थांगोन हारिया बबे लामाजों जौगानो नागिरदों दा बेखौ जोङो नुनानै सोमोनांदों फारसेथिं जौ जुवा माने पिकनिकआवबो जुवा जौनि आड्डा बहाबा नोङो मेला फुजायावबो माने जुवा आरो जौनि आड्डा बेफोर थासारिखौ बुङोब्ला सोरबा सोरबा दुखु मोनो सोरबा सोरबा नांनाय बायदि मोनो किन्तु बास्तबथ' रायजो राजाफ्रा नुदों बयबो जोंखौ बुंदों गावजों गाव रायलायदों किन्तु रावबो खुगा सिनो हाया गियो बे मा दमननि बे माने परिबेस जों बेखौ साबजायाखै जों दुखु मोनदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा रिथिं खालामनांगौ बिथाङा जुदि बयनिबो वेल एक्सेप्टेड लिडार जुदि हिसाबै गावखौ दिन्थिनो नागिरदोंब्ला बेबायदि राजनैतिक आक्रोशखौ खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेफोरो थिग नङा बेखायनो आं खावलायो जे जायफोर सरकारि फरायसा आफाद बे सरकारि फरायसा आफादफोरा माने जुक्ति होनायाव जेबो बेसिस गैया बिथांमोना सोरबा सोरबा बुंदों जे
बिटिसि सेक्रेटारियेटखौ लन्ड' भन्ड' खालामनाया बे एन्टि नेसनेल होननानै बुंदों आरो बर' हारिया थांनाय 34 इयार्सनि आन्दलनाव जोंनि खुद्रिनाय जोंनि डिप्राइभ जोंनि मोनथायनिखौ बन्सित' खालामनायनि थाखाय जोंखौ अयनायै लावथि बाहोनाय जेलाव लांनाय गावथारनायनि बिनिमयाव रागा जोंना खुद्रिनानै मालाबा सरकारि माने अफिस सरकारि प्रपार्टिफोरखौ मालाबा लन्ड' भन्ड' खालामनाय डेमेज खालामबोनाय थासारिया जादों अब्ला एन्टायार बर' कमिउनिटियानो दिनै जातिनि सार्थआव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा खालामफ्लांबाय आबेगाव खालामबाय बेखौथ' गोसो जानानै खालामाखैना दा आबेगाव खालामनाय बे जाथायखौ लानानै माने बै एन्टि नेसनेल होनना बुङोब्ला 34 इयार्सनि आन्दलनाव बर'फ्रा एन्टि नेसनेल खामानि मावदोंमोन नामा बर'फ्रा राष्ट्रद्रहनि खामानि मावदोंमोन नामा आरो बे बेलायाव संग्रामि एबसुनि दैदेनगिरियाबो गोलैगोन बिएलटिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन एनडिबिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन जोंथ' राष्ट्रद्रह खामानि मावग्रा नङा आरो जों राष्ट्रद्रहि नङा राष्ट्रनि संबिधानखौ मान मर्यादा होनानै जोंनि आर्टिकेल 2 आरो 3 आव आलादा रायजोनि दाबिनायजोंसो दिनै बिएसि बिटिसि बिटिआर मोनदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै मा बुजायनो नागिरदों ओरैनो माने एसे मेलेमजों एसे माने गियानजों खोथा बाथ्रा बुंब्ला बे मालाबाबो जास्टिफाइड आरो लिगेल जाया बेखिनिखौनो बुंबाय बे रिलिज होनाय अर्डारखौ उइथड्र खालामनांगौ आरो गोख्रैनो सानसे साननैनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ लानानै प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन आरो प्रटेस्ट धरनाया जागोन गोजोन्थों।